Çakalı çık. जों सनितपुरनि मानसि नालाय बिटिसिआव गोलैयाखै दा दुखुआ जोंनाव दङ बेखौ आं एसे रायजोफोरनिसिम जयैनो बर'नि अख्राङा दाबो नों बुस्राङाखै दाउखा बिदै जोमै दाखा दाउखा बिदै अराय समा दाबोनो नाख्रेबजानाय अराय समा दाबोनो मोहेर जानाय अराय समा दाबोनो नासयजानाय अराय समा दाबोनो नाख्रेबजानाय बर'नि अख्राङा दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दाउखा बिदै सानजा सोनाबहा साहा खोलाहा गैया दाबो दिनै बर'नि थोजासे सिमा गांनाय उखैनाय गाबनाय मिनिनाय गैया दाबो दिनै बर'आ नासयनो हानाय नाजाबावनांगोन जों खर'नि थुंग्रिजों जुजिबावनांगोन जों खलमनि दावहाजों नाजाबावनांगोन जों हारिमुनि दावहाजों जुजिबावनांगोन जों बिमानि राव थुनलाइजों जों खौसे जा जों हानजासे जा जों नखरसे जा बर'नि अख्राङा दाबो नों बुस्राङाखै जोमै दाखा
बिदै अबोदांस्रिया नेनानै दं दाबो इनायनि फानजारियाव जोबथे जानानै हारिनि एनायनियाव थगाय जाना रायजोआ सनापुरिमोन बर' हारिनि बयनिबो नखरनि थाखाय गावनि गोहोजों जेब्लाबो सोलिनो थाखाय जोंनो नांगौ उदांस्रि जोंनो नांगौ गोहोनि मोन्थाय जोंनो नांगौ हारिनि मोन्थाय जोंनो नांगौ गोहोनि मोन्थाय जोंनो नांगौ सोलोंथाइ मोन्थाय जोंनो नांगौ हारिनि मोन्थाय जोंनो नांगौ नखरनि मोन्थाय जय बर' हारिनि जयना जय बर' हारिनि थैंक यू सो मच गोरबो बिखायाव दोहो दोहो थानो हाया हाया मोनदों फंबाय गोरबो खनायाव सिरि आन्दैयै मेगननि मोदै बोहैदों थारैनो बाख्नायजाथाव नों फंबायनि गाराङाव गोदै देंखोजों हारि फोजाखांनाय मेथाइ रोजाबलांबाय फंबायनिसिम साबायखर जासिनाय थाबाय इयुन समाव बेनिख्रुइ साबसिन हामसिन गारांजों